खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसाम बिधान सभाया पन्चायत एमेन्डमेन्ट बिल 2023 खौ पास खालामबाय। पुलिसनि जेयाव सुकुर आली। 10 थाखोनि आनजादा गोमालाङा, नाथाय 12 थाखोनि आनजादा फरायसानि सोलोंथाइनि जोबथा आनजाद जागोन बुंदों रनस पेगु। पुलिसनि गुलियाव गोजोन गोरोबथा खालामनाय DNLA नि सासे सोद्रोमा जिउ खहा आरो गोबां जोखोम। अरुणाचल प्रदेशआव रैखाथि हानजाया सासे NSCM केडार गावथारदों। BSF आरो BGBआ ड्राग्सनि हेंथायै जयै खामानि मावगोन। लिबियायाव गोख्रों दैबाना, सा 11,000निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम बिधान सभाया पन्चायत एमेन्डमेन्ट बिल 2023 खौ पास खालामबाय। आसाम बिधान सभायाव सोलिगासिनो थानाय दुफां बोथोरनि सावराय मेलाव एबा आथाम सेसनाव बृहस्पतिबारखालि पन्चायत एमेन्डमेन्ट बिल 2023 खौ पास खालामबाय। बेनि सिगां आसाम पन्चायत एक्ट 1994 खौ सोदांनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय रायजो सोरखारनि केबिनेटआ थांखि लानानै गनायथि होदोंमोन। बेनि उनावनो बे सोदांनाय बिलखौ बिधान सभा जथुमाव दैखाङो आरो पास खालामो। नोजोर होनो गोनांदि आसाम पन्चायत एक्ट 1994 बायदियै गाव पन्चायत एबा GP नि आफादगिरिखौ इनडाइरेक्ट इलेक्शननि गेजेरजों सायख'नाय जायोमोन, नाथाय दानिफ्राय गोदान आयेन बायदियै गाव पन्चायतनि सोद्रोमा महरै सायख'जानाय सा 10 सोद्रोमाफोरनिफ्राय गनायजाथाव बिसायख'थिखौ गाव पन्चायतनि आफादगिरि महरै सायख'नाय जागोन। बेनि अनगायैबो जिल्ला परिषद आरो आन्चलिक पन्चायतनि बिसायख'थियाव जायखिजाया राजखान्थि हान्जानि सिनायथिखौ बाहायनाय जानाय नङा। गोदान आयेन बायदियै गाव पन्चायत, आन्चलिक पन्चायत आरो जिल्ला परिषदनि आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरिनि हेंथायै 2.5 बोसोरसिम नो कन्फिडेन्स मसन लाबोनो हानाय नङा। पुलिसनि जेयाव सुकुर आली। धुबरी बेलगुरिनि 14 नं राजा लामायाव पुलिसआ एरेस्ट खालामदों सुकुर आलीखौ। बेलगुरिनि रायजोफोरा हमनानै सुकुर आलीखौ पुलिसनो गथायो, नाथाय राजखान्थिनि उनाव एक्टिंआव फैना ससियेल मिडियायाव बयनोबो मिनिनायनि खराग होफैनाय सुकुर आलीया मा दायनि थाखाय पुलिसजों हमजाखो? जानांगौ बियो बयनिबो गोसोआव सोंथि सिखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सोरखारजों होबथा जानाय बेदरजों लोगोसे सुकुर आलीखौ पुलिसआ हमदों। AA01DP 5469 नम्बरनि गंसे स्कुटिजों सोनाब बंगनिफ्राय अजद गोनां बेदर लानानै गौरीपुर फारसे फैबाय थानाय समावनो बेलगुरिनि रायजोफोरा सुकुर आलीखौ लामा बेंथेनानै हमो आरो उननि समाव पुलिसनो गथायनानै होयो। रिपर्ट बायदिब्ला सुकुर आलीया अजद गोनां बेदरखौ लानानै पुलिसनि बेरिकेड बारबोनायनि उनावनो जायगानि सुबुंफोरा बेंथेनानै हमो आरो गोख्रों सेबनानै सिग्रोमो, जेराव होबथानानै दोनजानाय बेदर लाबोनायखौ सुकुर आलीया सिमान लायो। मख'नो गोनांदि धुबरी लकसभा बियाबाव बदरुद्दिन आजमलनि हेंथायै बिसायख'थि गेलेनायनि उनावनो सुकुर आलीया सोराङाव फैदोंमोन। बेनि उनावनो सुकुर आलीया सम सम ससियेल मिडियायाव भाइरेल जाबोदोंमोन। माब्लाबा इंराजि, माब्लाबा हिन्दीयाव डायलग होनानै आरो माब्लाबा एक्टिं खालामनायनि गेजेरजों सुकुर आलीया भाइरेल जादोंमोन। 10 थाखोनि आनजादा सिगां समफोरनि बायदिनो थागोन। 10 थाखोनि आनजादा गोमालाङा एबा बन्द जाया। 9 थाखोनि आनजाद बायदिनो 10 थाखोनि आनजादखौबो खुंगोन, नाथाय देग्लायनि 10 थाखोनि आनजादखौ सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलासो जथायै खुंगोन। मख'नो गोनांदि सिगांनि समाव मेट्रिक एबा 10 थाखोनि आनजादखौ सेबानि बानजायनायाव खुङोमोन, नाथाय देग्लाय सेबा आरो काउन्सिला जथायै खुंगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ रोखायै फोसावदों। बेखौबो मख'नो नांगोनदि गोदान सोलोंथाइ खान्थि बायदियै 10 थाखोनि आनजादा फरायसालिनि जोबथा आनजाद नङा। 10 थाखोनि सोलाय 12 थाखोआ फरायसानि सोलोंथाइनि जोबथा आनजाद जागोन। बेनिखायनो 12 थाखोनि आनजादा सासे फरायसानि जिउनि बेसेन गोसासिन आनजाद महरै सानजागोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। अदेबानि सिगां 10 थाखोनि आनजादनि सोलाय 12 थाखोनि आनजादा बांसिन बेसेन होजागोन।
बेबायदिनो गोदान थांखियै रायजोनि सोलोंथाइ खान्थिखौ सिगां फारसे लांनो सिगांदों सोरखारा। नाथाय सोलोंथाइ बिफाननि बे गोदान आदबा रायजोनि सोलोंथाइ खोन्दोआव माबायदि सोलायनाय आरो जौगाखांनाय लाबोगोन समाव बेसो नोजोरथावना जागोन। डिमा हासाव जिल्लानि माइबंआव गुलि गावनाय जाथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि हराव उदखारि आफाद DNLAनि सोद्रोमाफोरखौ थांखिनानै पुलिसआ गुलि गावदों। कासैमपुरनि डिजिगनेटेड केम्पआव जादों बे जाथाया। बे जाथायाव सोरखारजों गोजोन गोरोबथा खालामनाय उदखारि आफाद DNLAनि सासे सोद्रोमाया जिउ गोमादों। बेनि अनगायैबो आफादनि गुबुन 3 सोद्रोमाया गोब्राब जोखोम जादों होननानै खौरां मोन्दों। नाथाय पुलिसआ DNLAनि डिजिगनेटेड केम्पआव मा जाहोननि थाखाय बेबायदि गुलि गावग्लुंहैदों बेनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। मख'नो गोनांदि गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव हाथियार गथायना DNLAनि सोद्रोमाफोरा डिजिगनेटेड केम्पआव दङमोन। रिपर्ट बायदिब्ला पुलिस बिफाननि मोनसे टीमा मबाइलाव फन खालामनानै DNLAनि सोद्रोमाफोरखौ बाहेरायाव लिंहरदोंमोन। बेनि उनावनो पुलिसआ DNLAनि सोद्रोमाफोरखौ थांखिनानै गुलि गावो। ओरैहाय बे जाथाया मिरु सोरखारजों गोजोन गोरोबथा खालामनायखौ नेवसिनाय जादों होननानै दाबि खालामदों आफादा। बेजों लोगोसे बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामदों। अरुणाचल प्रदेशनि मौ जिल्लायाव बृहस्पतिबारखालि NSCN टिउरिया हान्जानि सासे केडार एबा सोद्रोमाखौ आसाम राइफल्सनि जवानफोरा इनकाउन्टाराव गावथारदों। आसाम राइफल्सनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला इनकाउन्टारनि समाव NSCNनि सोद्रोमाया गासै 2मोन, नाथाय सासेया खारखोमालांनो हादों। अदेबानि थैनाय NSCN सोद्रोमानिफ्राय गंसे पिस्तल आरो गोबां बिबांनि गुलि बारुद मोननो हादोंमोन। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशनि खोला-सानजा ओनसोलाव NSCNनि गोहोमथिया दङ। भारत आरो बांलादेश सीमायाव ड्राग्सनि फालांगि खालामनाया बांलांनो हमनायखौ नोजोर होनानै आथिखालाव बर्डार सिकिउरिटि फोर्स एबा BSF आरो बर्डार गार्ड बांलादेश एबा BGBआ ड्राग्स लांलाय आरो लाबोलायनि हेंथायै जथायै खामानि मावगोन। बेनि थाखाय बृहस्पतिबारखालि मोन्नैबो हादरनि गेजेराव गोरोबथा जायो। बांलादेशनि चट्टग्राम नोगोराव 11 सेप्तेम्बरनिफ्राय 14 सेप्तेम्बरसिम मोन्नैबो हादरनि गेजेराव सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानाय बर्डार क'अपारेशन कनफारेन्सनि जोहै बे थांखिखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि बे BCC कनफारेन्सआव भारतनि जानानै शिलंनि IG BSF प्रदीप कुमारनि दैदेननायाव IG BSF CNM, IG BSF आगरतला आरो नखर बिफाननि गासै 6 थान्दैफोरा बाहागो लादोंमोन। ओजोंहाय बांलादेशनि जानानै BJPनि EGD मोहम्मद साजिद रहमाननि दैदेननायाव माखासे गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन बे BCC कनफारेन्सआव। सा आफ्रिकानि लिबिया हादराव गोख्रों दै बानाजों गासै सा 11,300 सुबुंनि जिउ खहा जादों। हरखाबै फैनाय अखा आरो बारहुंखाया लिबियानि देरना ओनसोलाव गोबां खहा खालामलांदों। सानजा लिबियानि सावस्रि मन्थ्रि अथमेन आब्दुल जलिलआ मिथिहोनाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि सा 3,000 सुबुंनि गोथै देहाखौ दाबसेयाव जयैनो आरो गुबुन 2,000 सुबुंनि गोथै देहाखौ आलादा आलादायै फबनाय जादों। बेनि अनगायैबो सोरबाया हाब्रुजों फबसिनजादों, सोरबाया लैथोआव गोजावलांदों आरो खायसेया न' सिङाव बिल्डिं गोग्लैसिनजानानै थैनानै दङ। गासै सा 10,100 सुबुङा दासिमबो गोमानानै दं होननानै मिथिहोबावदों सावस्रि मन्थ्रि अथमेन आब्दुल जलिलआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लिबियानि देरना ओनसोलाव 13 फुट गोजौजों हरखाबै बोहैबोदोंमोन दैबानानि दैया। लिबियानि बे दुखुनांथाव जाथायखौ मिथिनानै गोबां हादरानो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो लोगोसेनो अनसुंथाइ हरनो खोथा होदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।